मानो होनोबा जों थांनाय मार्चनि 28 थारिखआव जोङो दानि सोलिफु सरकार प्रमद बर' सारजों जों गामिनि हिसाबै जों गामिनि सेंग्राफोर हिसाबै जों माबा मोनसे डिसकास खालामनो थांदोंमोन सारजों रायज्लायनो थांदोंमोन बे टाइमावनो जों हजों दंफायोमोन गोबां मानसि दंमोन आरोना जिखुनु जाया बिसोरो जयनिं जाग्राफोर दंमोन बे टाइमावनो जोंखौबो बिसोरजों लोगोसे बिसोरो सोङा हुसिया माने गावसिनि पार्टिनि फ्लेगखौ गानहोदों आरोना गामसाजों लोगोसे मतलब जोंथ' इयाव जइन जानो थाङाखैमोन अफकर्स जों माबा मोनसे गामिनि हिसाबै जों सारजोंहाय माने रायज्लायनो थांदोंमोन आरोना बेयावनो जोंखौ बिदि बिसोरो गोदाव सोराव सोङा हुसिया गावसिनि इउ पि पि एल पार्टिनि बै ट्रेक्टरनि फ्लेगखौ जोंखौ गोदोनायाव गानहोनानै बिसोरो बिदि मिडियायाव हंगारनाय जादों आरोना मतलब जोंथ' दिनैसिमबो जों BPFआवनो दं आरो BPFनि जानानै जों खामानि मावगासिनो दङ आरो आङो बुंनो थाङोबा खासियाबारि प्राइमारि इयुथनि आं जेनेरेल सेक्रेटारि आं गोग्गोमैनो आं बिबान लानानै जेन'बा जोंनि हाग्रामा सारनि जानानै जों दिनैसिम BTCखौ रैखा खबरस्रां खालामनो थाखाय आङो जेन'बा खामानि मावगासिनो आरोना। साबेसे थाङामोन? साबेसे थांनो माने जोङो जेन'बा गामिनि हिसाबै सेंग्राफोर हिसाबै जोङो 12 जनसो थांदोंमोन सारजों रायज्लायनो ओमफ्राय जिखुनु जाया बेहायनो आरो गोबां मानसि दंमोन आरोना इनाव जेन'बा बेलेग बेलेग जायगानि एजों जयनिं जानो फैग्रा बा माबा मोनसे रायज्लायनो फैदोंमोन जोंथ' बेखौ बुंनो हाया मतलब बिसोरखौ माला सोनाय टाइमावनो जोंखौबो माला सोफानाय जादों आरोना गोसो जानानै जों इउ पि पि एलआव थाङाखै आरो जोङो इउ पि पि एलनि जानानै जों खामानिबो मावखाया आरो मावनायबो नङा आरोना जों खामानि मावगोन आरो जोङो दिनैसिम गोबाव बोसोर जों BPFनि जानानैनो जोङो खामानि मावगासिनो दं आरो मावबाय थागोन आरोना मतलब आरो बै घटनाफोरखौ लानानैनो खासियाबारि प्राइमारि इउ पि पि एलनिफ्राय जोंखौ गावसिनि जानानै प्रेसमिट होनो जोंखौ बुंबाय थादोंमोन जोंथ' अट'मेटिकलि जों जेन'बा जयनानो जायाखैबा जों मानि थाखाय जों प्रेसमिट होगोन आरोना बिनि थाखायनो जों दिनैसिम प्रेसमिट होनाय जायाखै आरो बे घटनाफोरखौ खोनानानै जोङो जेन'बा जोंनि गोजौ लेभेलनि मानसिफ्राबो जोंखौ दुखु मोननो हागौ थांमारदों नामा गानमारदों नामा इउ पि पि एलआव दिनै जइन जामारबाय नामा बिनि जुनैनो जों दिनैहाय नोंथांमोनखौ लिंहरनानै जों प्रेसमिट खालामनाय जाबाय आरोना BPF दोलो हिसाबै आरो BPFनि जानानै